माबायदि बोरमा मोसौ हालेवनाय स्पिन जावनायाव गोगोम बरिया जागोन माथो थाथ'ला थाथ'लि गैया मा दं मा गैया लागायजोबनोसै गाइसमोन जों नै दा टिकेट दानबाय माबायाव एक्जिबिसनाव हाबसिगोन आरो एक्जिबिसन सिङाव 20 थाखा लादों Execution hall. Hello everyone, welcome back to my YouTube channel. So guys, जों दा Bodo Sahitya Sabha जानाय जायगायाव दंफैयो आरो जों बेरायफैनो नागिरदों बेसेबांमोनलाय 62T बोसोरसालिया जुथुमा बेवहाय लोगोफोर नोंथांमोना अननानै नायलांदो भिडिअखौ जोबजासिम गाइसमोन गेटआ नै ओमफ्राय नोरसिं दा 62T Annual Conference Bodo Sahitya Sabha ओमफ्राय जों दा हाबथ'वाखै नैबेखौ नायगोनसै फट' खेबजागासिनो मा आसलफोर फट' खेबजानो दे नैबे गेटनि मोखाङावनो माने बुहुमनि बर'फोर खौसे जा बिदि लिरनाय दङ ओमफ्राय नैबे मा गियानानो सोरां बिदि होनाय दं आरोखि लेखा माबालायनानै So guys, जों दा हाबनोसै खनसेनो खेबलाजोबखानोसै थाथ'ला थाथ'लि गैया मा दं मा गैया लागायजोबनोसै जाय जाय नायनानै मोजां मोनो गावसि लाना होजोबनो होनबा जायखौ नुबा नुबाय माथो नै गेटआ बिनो खुंगा 62T बोसोरसालिया जुथुमा बर' थुनलाइ आफाद गेटआ बिदि साजायदों ओमफ्राय नैबे साइडआव बिदि मोदानला मोदानलि जों दा हाबबाय नैबे मेन केन्डेल आरो आयौ फुरखाव फुरथिवसो नुलाजोब्बाय बे मेन केन्डेल मिटिं जाग्रा ओमफ्राय ओरैथिं माबा माबि साजायनाय दङ बे मेन केन्डेल एसे राउन्ड देखायनोसै थेंक्स गोजोन्थों मेन केन्डेल गाइसमोन ओमफ्राय नैबे नै बे गेटनि ओरै सानजाथिंजाय बिदि साजायनाय दं आरो गय बिफां गायनाय माबा गायनाय बिबार दङ ओमफ्राय ओरै फट' खेबजागासिनो दं मानसिफ्रा जोंहाबो खेबजानोसै होनबा गाइसमोन बे जों हाबनायावहाय खालि मेन केन्डेलल' आरोखि मिटिं जाग्रा ओमफ्राय राउन्ड सोरगिदिं माबा मा होनो लांदां गोजाजोबसो ओमफ्राय एक्जिबिसना हौरै साहाजोंसो जा जों एक्जिबिसनाव थांगोरसै एसे आंखौबो लाफानोसै ओरै जोंसार दङ ओरै थिंनै थेख्ला थिख्लि दङ ओमफ्राय नै प्रबाल ओमफ्राय नै आदा गाइसमोन नैबावहाय पिकचारखौनो होआखै आरो गाबोननि थाखायसो जागोन खोमा बियो ओरै फिरफिला गाबोन नङाबा समफोरनि जागोन बे एसे देखायनोसै बानायगासिनो ओमफ्राय ओरै फिरफिला दासो बानायगासिनो नै जायाखै मेन केन्डेलखौ एसे देखायनोसै आं जुम खालामनानै जेबो गैया ओमफ्राय ओरै मोसाग्राफोर दङ खाथियाव थांना खेबो जाबाय दा नै मेन केन्डेल खाथियाव फैबाय आरो माबायदि देखायनोसै ओमफ्राय ओरै मानसिफोर दंलाजोबो मेन केन्डेल हारिमु मोनाबिलि ओरै थांसै दा मोसानो गाइसमोन ओमफ्राय नैबेयो आलासि जिरायसालिनो माबायदि साजायदों बेखौ देखायनोसै आं हाबबाय थाला जोङो हा आलासि जिरायसालि स' गाइसमोन जों नै दा टिकेट दानबाय माबायाव एक्जिबिसनाव हाबसिगोन आरो एक्जिबिसन सिङाव 20 थाखा लादों ओमफ्राय नै एक्जिबिसन हल दिन्थिफुं एसे देखायनोसै एथ' गुवार हाब सिख्लाफ्रा फट' लासिगारदों स' गाइसमोन जों दा एक्जिबिसनाव हाबफैबाय आरो ओमफ्राय बेराय खावलाजोबनोसै ओरै गेटखौ एसे देखायफिनसै मोदानलाजोबो फुरा गासिबो गिदिंजोबसै जोङो अबेनिफ्राय सुरु खालामनो थ' ओइ गेजेर नैबेजों हाबलांखासिबाथ' फुरा जोबजासिम खेबगोन आङो जेखाइ खबाय फुरा बिराद गुवारलै ना बारा गुवार मोना बेखौ दानो बेरायबाय थाबा ओरै मा मा दं देखायलाजोबसां गार आं सिगांग्रोनि दख'ना गोजा
बिथिं गानग्रा जोमग्रा दख'ना हौवाफोरनि गैया नामा बाजैमोना गासिबो दख'ना गोजा जाग्रा लोंग्रा जाग्रोना लानोसै नामा जाया मोजां नांगौ जाग्रोनोसै ओमफ्राय जों दा जाग्रा जाना लागोनसै थेख्ला ओरै आं दं सिख्लाफोरखौ सिनायनोसै नै प्रबाल ओइ खटे ओमफ्राय ओरैथिं जोंसार नायखाबावा बियो जानानै बेरायनोसै ना बन्धु मोना ओंखाम मोनजाबोआखैनो ओंखायनो नै परथासो फुरिसो जालाबायबाय आदाया होगासिनो जोंहा गुगुनि जानोसै गेसार लाग्रा गासिबो जाखांबाय ओमफ्राय जों बेरायफिनसै आरो रौना होफिनसै बागदलाय होनांगौलै फुरा बन्द' खालामनायाव गैया केमेरायासो नुहोदों बयखौबो होननायसो जानोसै आंथ' खेबाखैना आं रावखौबो नायबावा केमेरायावल' नायगोन आङो जानायफ्रा जाबाय थायालै जोंहा बिदियाव ओमफ्राय ओरैबो दङ जायगायाथ' गुवारखा माबा डिस्ट्रिक्ट लिभार खारनायनिनोलै सुगार खारनायनिनो डायबेटिस माबा माबि खारनायनिनो येस फिथिगम गाइस माबा डायबेटिस ओमफ्राय मा होनो सुगार खारनायनि जाहैबाय फिथाइया ओमफ्राय दा बेरायफिनसै जों मा अपेन स्टेज एसे खाथियाव खेबलानोसै किसिको बिनि देखना बे जाग्रायासो बांसिन माथो बारा मानसिफोर गैया नायग्रोजोबनोसै किसिको बिनि देखना किकाबो हाब मा गानजा थांमाथां नुलाबायखोब्रा नङा ओरैनोसो नङा दा ओमफ्राय नै साइडजोंबो दंबावो नै सिंजों अमा शेक एसे गावनानै होनांगौ यास खना लाना ब्लड खारदोसोलै वा शेक बायनानैथ' जानो हाखाया नालाय दरसेयावनो 10 थाखा खोमा बोरै बाथाबोजोबखो जालालै आं ब्राइटनेस बारा होदोंलै दा चार्जआ जोबजोबगोन मानसि मोखांखौ देखायबाय थाथ'ला माबा मोनसे बायना लांसैथ' जिबौ र' रायजोफोर माबा मोनसे नङा माबा मोनसे बायना लांसिगोन नायनायनि मना वाव मोजां देखायनो हाला थोद सिख्लाफोरनिसो फाग्ला फुरा बिराद गुवार दाहाय ओरै हरसिन थांबावगोन ओरैसिन गैला थंसा ओमफ्राय नै ओरै थांबोनोसै एसे सिख्लाफोर बायनायखौ बोलाना देखायनांगौमोनलै लायराबो आजां फुरा ड्रेस माबाफोरसोबो दं नामाब्रा बेखौनो मानसि खालायलायदा वाव आबैथा माथाम मत गोसथोलाय नामा गोगैला फैबा दाय जालाबायगोनलै दख'ना सोब दख'ना इधर बिबार नायनि बिबार
नैबे गांसे बरिया बरिया बायनो हानायमोनबा दे बायदो आदा एसे एकश' थाखा नाङालै बिलाय ini dia sini ni kejual jadi dia. Bila bisa macam. Sini. Guys, mana be enjor kaki tang matang boria bukan lang mat desile enjor kaki enjor sana. Biar jam dong, oh lana hal yang lala. Biar mana? माबा सियार टेबोल माबा उन्दुग्रा माबा माबि फानो खोमा बिदिनो मोजांथार खेबबाय थाला स' गाइसमोन जों ओरै गारबोबाय दहाय ओरै बै फुल माबानाया बिनिफ्राय गारबोनानै ओरै थांसै जोङो बेरायजोबनाय जासै मा बिबार बेलाय बुस्थु रे कि बुस्थु इटा दिंखिया फाग्ला सब प्लांट है पानी में सारा होता है हां फ्लावर है नांबाय थाला बेरायनायल' जायगा जेबो लानो हाया ओमफ्राय थफसि गय मिस्टि जानोसैथ' गय मिस्टि जानोनो आसला मीठा पेन खाऊंगा आं जायालै ओंखाम जानांगौ आयदै ओरैनो नालाफैखानायसो जों जेबो बायखाया दा लास्टआव मा बुस्थु लांनाय जायो ओमफ्राय फै ओरै सिखा खुख्रि लायनायनि फै सिखा खुख्रि बा सैमा गोदाग्रा माबा गोदाग्रा गोजाजोब सैमा गोदाग्रा खख्लिं खख्लां होनलाय खुख्रि खुख्रा दंजोबो बेदर दाननांगौ मा जाया है नायबाय थाथ' नायबाय थाला र' नायनि खुख्रि चाइनिस होननाय सानसे स' गाइसमोन दसे बेरायनायावनो मेंला जोब्बाय थांनोसो लुबैबाय गस्ला सार्ट ओमफ्राय नै ओरै मबाइल खन्था खबर नागिरबा मोनगोनदां सोंनाय नायनो फैलाय माबा ओरै फुरा मबाइल खल्था गोजाजोब बेक कभार मा फाख्रा फिख्रा मा बुस्थु जाखो बेलाय थाइ हिनजावफोरनि खाग्राखो मा हिनजावफोरनि खानाय खाग्रा ए साफा खालामगासिनो चलो बेरायजोबनो हालालै मोनायाव साबसिन जाय बेरायनो मोनायाव बेरायफै सानाव बारा जोंथाय जोंथि नुवा मोनाया फुरा ब्राइट फुथुलाफ्रा लांदों फुथुला मोनसेबो मोजां गैया बिबारानो लेसे आगु किलो मात्र 30 টাকা আমার প্রত্যেকটি পিস উন্নত মানের দাম লান্ডা আখাया मोखां खेबलानांगौलै स' गाइसमोन जों दा नै माबा गान्दु फिसा फिसा नायदों फुथुला थिख्ला थिख्लि लानो नागिरदों गासिबो 100 थाखा गोजा बुन्दु मा बेलेग देथ' ओइथा नै फारिसे नों लानो लुबैदों सब
गोजाया गोजाद्रायथारोलै जोंना हाब माबाया फंबाया बेखौ मोनसिलाबाय नैबे बे सिस्टेमनो ओमफ्राय माबा गुफुर कालार स' गाइस मोननै ड्रेस द्रुस गासिबो मोजांखौनो नुला 150 थाखा हाफ पेन्ट मा फुलाला नुखो गस्ला स्पर्टिंआ मोजां मोजांथारमोनलै फैसा दंबा लाजागौमोन हाबां गांसे लादो नै हाला बे 150 थाखाल' ब्रा नै गस्लाया ओमफ्राय मोजां मोजां मा Wow. Siru higot. Oh, जाबाय दे. गिदिरथार बोरमाया. स' गाइस मोनहाव नै दाउला बिदै दैगासिनोसो. ओइ दाउला नङा फाग्ला. जालालै. बिदै दैसिनदों बोरमा. बोरमाया मा सिस्टेम? दाउलाया गदोंल'. Judulnya kuku dan tahu ya. Wah, mau di berenang. Nah. Jajan firakai majanan lah. Lokasi mana itu berekangba, oमफ्राय ओरैथिं थांगोनसै बारा जायगा माबा बेरेलालै बेग गोजा. ओमफ्राय ओरै मा बिफां फुलि दंलाजोबो. गासिबो देलायग्रा गानग्रा जोमग्रा थाखा गैया बायनो ओइ जोंसार ओरै फैलाय जोंहा भिडिअ बानायनो फाग्ला बुस्थुखौ लांनांगौलै ससमाखौ ले ससमा रकेटनि बायदि हा रकेटनि बायदि फिसा गोरलैया गैया ले नै जान फिसाद्रायोलै बिदि नांगौमोनलै नै जायोमोन भिडिअ खालामनोखौ लांसै गासिमोन माबायदि नुयो खावग्लाब्ला नायहरबावो आयौ जावनायाव गोगोम बरिया जागोन माथो वाव बुन्दा बा आयौ जनि सिन सेट नोंना फाग्ला खानायानो गुवारद्राय ओरै देलाय केमेरा ओरै लालाय ओरै मा समायबायथ' हिट नुयोथ' हिट नुयोथ' स' गाइसमोन आं बेखौ लाबाय समायालै समायनायखौनो मोनासै आं बेसे समायोमोन खफसि मोसौ हालेवनाय स्पिन गब्लं दंबावो नै स्पिन क्या जिसे ये सेरजा मा बानायगासिनो मा बानायगासिनो मामोनलाय बेयो माबा हाथासुनियाव माबानाय औ जानोलाय आं मोनसे Dedo, dede. Wah, ki bustu itu, pumpkin. Nah lagi deh, ini wah, beka. Badam, kudo. Lalu badam kudo. Itu 20 টাকা. Ada? Itu 50 টাকা. Dos. Lalu, ah? 20 টাকা. Dos. Kurang kudo bunda dan kawai. स' गाइसमोन ओमफ्राय जों दा थांसिगोन आरो बेरायखांबाय बेरायजोबनो हायासै चलो गयैफिनसै दे लोगोफोर सानथौगासोमोन बियो थांफिनसै जोङो वाव 80 थाखानो फुरा 80 थाखानो मोनसेयावनो स' गाइसमोन जों दा नागरटला माबा माबि फिदिंग्रा नायलायनो नागिरदों आयौ मा फुथुलि जालाजोबखो खोमसि खोमलाव वाव ओरैबो दंलाजोबो
दिनै बारा मानसि गैबावा जाजेननाय नालाय मैयानिफ्राय जादों ओमफ्राय दिनै साननै थांबाय ओमफ्राय मा होनो साननै दंबावो गाबोनजों समफोरजों वाव माथो नागारटोला गिदिर दं होननाया गैया ओरैथिं आलदा होद गालु गाला आथिंखौनो गाख्लाबसै फाग्ला मा बबे Bilek baru ah. बानलु Bisuah gede. जाजाया दाजा ना मास नङालै आरो ओरैबो दंबावो दे मोनसे लादो जानोसै नैबे उन्दैफोरनि माबा नाव जावनाय गाखोहैलाय गथे ओइ गाखोहै प्रबाल नों गाखोहैलाय गथे गाखोहैदो थ' स' गाइस जाय बेरायफैनो गोसो बेरायनो हागोन ओमफ्राय बेरायख'नो हानाय नङा नोंसोर सानसेबाबो मिथिबायना लोगोफोर फुरा 5 घन्टासो लानो हागौ आरो बेरायनायाव आथिं आखाइ साजोबलायबाय नै जोंना ओमफ्राय नै ओरैथिं उन्दैफोरनि गेलेग्रा माबा माबि दंलाजोबो ओमफ्राय नै ओरैथिं बाब गिदिंगासिनो दं गाखोनो लुबैबाय नामा एमटि ओरैथिं उन्दैफोर गाखोग्रा दङ गाखोनो हाया मोननै जोंना सासेया गाखोलांबाय बारजुमसिगोन बियो दुदु वाव खनसेल' नामा खनसे थांबाव होमबा गोसोबायदि मोनो बारखो दे मा बेजोंल' ओंखारो नोंलाय जाबाय बै खनसेयाव थांनो बैयाव मोनसेयाव जोंना सासेया फान्थाव गेरलाया गाखोगासिनो दाय बारजुमदो दे जोंना फिफाया बेनो होद खेबनो बाबायलै खयथा जाखोब्रा 10था आरो नैबेलाय साराय 8था बारबाय माबा 2था गरि हंग्रा नै थिं 100 थाखा कम्पानि दखानानो दखान बेरायख'नो हालायलायै गासिबो बिदिनो गोजा ओरैसिम थांनो मोनाखै गासिबो दखान गोजा आरो बुंनो हाला खर' गिदिंलायलांजोबबाय जेरैथिंबो दखान गग्ल' समनाया बोरैबासो मोनलायलांबायलै जाला मोदा मोदि मोनबाय दाबाम हुर दाबाम ओमफ्राय ओरै नै मैगंबो फानदों गाजर गुजर मा होनदों नै स्केनार दंबावोसो मस्ला मस्लि लाव बेगर होद फाग्ला लाव बेगर नङा दां बादाम गासिमोनजों दा नैबे दखान फिसायाव जानोसै आरो फिथा बायदिसिना सावगासिनो दं खनसे जाबावनोसै आयौ गासिमोन ससमा गोदानजों माबायदि नुदों मोख्राख्रा दाख्लै हाबायाव गानलांबा हामगौमोनला गाइसमोन गुदुं गुगुनि बुट फेस लागायनोसै ओमफ्राय नै दावदै रुनाय होख्लायनोसै दैसे बिसोरबो जागासिनो खदे गुगुनि जानोसै रायजोफोर दे खलथा गोजा उखुबनानै देखायनो नामा रायजोफोर So guys, I am eating दावदै
गाइस नोंसिनि थाखायबो आं अख्ला फोननाखौ गाइसमोन दा जाखांबाय आं मोनसे खोथा बुंनि बे दखान गिदिर गिदिराव जानो नाङा बे फिसा फिसायावनो बरिया बिसोरखौसो फोथांनांगौ दा बे दखान गिदिर गिदिराव मानो जायो नोंसोरलाय सावमिन सुमिनलाय बिदियावनो फिथा दावदै रुनाय जाला फै गुगुनि जाफै दे रायजोफोर बर'नि फिसा बर'नि दखानाव लागाव मा जाखो पिस्तल एसे गावनायदोलै फाटाब फाटाबनो फिसालाफोर दंबा लानानै थांजागौमोनलै चलो लेट्स गो थांसै जोङो दा ओमफ्राय बेरायबावनो ना मानो बुंनो हाला जिखुनु जाया फुरा जाग्रा दखान गोजाजोब रे खनानै जामारदोलै जालाबायबा माबा माबि जालाबायनायलै बोरै दा थाखाफ्रा ज्राव सिरिथारदों मालाय बिसिना रायजोफोर बिदि दखान गिदिर गिदिराव जायोबा ना फुरा मानसि बिरबाथ' नेनांखागौसो नोङो आरो दावदै सावमिन जायोबा दावदैखौनो दैसेखौनो मोनजागोन ना मोनजाया नोङो ओंखायनो दखान फिसा फिसायाव जानांगौ माथो ना सेकबो दंबावोसो गाइसमोन आइ लाभ BSS माने आइ लाभ बर' साहित्य सभा ना मा होननांगौ जाखो गाइसमोन जों दा दालाङाव थांसै माबायदि साजायदों नायनोसै फट' खेबजालागासिनो दं ओइजों थाङाखैना जों दालाङा थाबाय बुग्रा नामा दे दै बोहैगासिनो दं रायजोफोर स' गाइसमोन ओरैथिं बर' राव गेवलांथों होननाय माबा लिरनाय दंमोन आरो बैथिं बेवहाय रावबो थाङाखै आरो जों मारै थांनो बेवहाय खेबहैथ'ला दा जों थांसै रायजोफोर स' गाइसमोन जों दा थांसै बे साहित्य सभाखौ गारनानै गाबोन समफोरथ' फैनो हाखानाय नंला फैनो मोनगोन ना मोना आसा गैया आरो ओमफ्राय दा जोङो थांसै नोंथांमोना मोजां मोनदोंबा भिडिअखौ लाइक कमेन्ट खालाम स' गाइसमोन भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनोसै जुदि नोंथांमोना मोजां मोनो बर' साहित्य सभा बर' थुनलाइ आफादनि माबा खुंगा 62 ना मामोनलाय बिनि जुथुमायावहाय जाखिनि नुदों जाखिनि माबा एगजिकिउसन दं माबायदि जादों बेखौ देखायबाय आङो भिडिअनि गेजेरजों दा नोंथांमोनहा नायनानै माबायदि मोनखो कमेन्ट खालामदो नोंथांमोना नायल' कमेन्ट खालामदो जाय नायो ओमफ्राय नोंथांमोना जाय गोदान मोजां मोनो भिडिअखौ लाइक खालामदो ओमफ्राय साबसक्राइब खालामना हो चेनेलखौ थेंक इउ फर वाचिं दिनैनि भिडिअआ बेखिनियावनो बाय